हादरसानि गुबुन गुबुन जायगाजों लोगोसे मंगलबार खालि बिटिआर ओनसोलावबो दै जिउ बिथांखि 2020-21 बिथांखि बायदियै क'क्राझार जिल्लायाव मोन 13 गोग्गो लोंग्रा दै बिथांखिखौ बेखेवनानै होयो। क'क्राझारनि क'क्राझार बागानाव बानायनाय लोंग्रा दै बिथांखिखौ बेखेवनानै होयो क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया। ओजोंहाय दालाबारि बागानाव बानायनाय गुबुन मोनसे लोंग्रा दै बिथांखिखौ बेखेवनानै होयो एसपि प्रतीक टुपिया। फकिराग्रामनि मालानदुबि मागुरमारि कराइटेरि भुबननगर चिलापारायाव बानायनाय लोंग्रा दै बिथांखिखौ बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ। बामोनगाव आरो बांगालदबायाव बानायनाय लोंग्रा दै बिथांखिखौ बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जि हारिया। आंथिहारा बंशीगाव बेलगुरियाव बानायनाय लोंग्रा दै बिथांखिखौ बेखेवनानै होयो समाज सिबियारि एबा गामिनि गाहाया। लोंग्रा दै बिथांखि बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। চাহ বাগিচাত এইটো আজি ইনগ্ৰেশ্যন কৰা হৈছে মাগুৰমাৰী VCDC আৰু আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ে নিৰ্দেশ দিছিলে যে মাহৰ শেষ তাৰিখে আমি কিছু জল জীৱন মিছনৰ স্কিমছ আনুষ্ঠানিকভাৱে ইনগ্ৰেট কৰিম আৰু মই অতি গৌৰৱেৰে জনাইছোঁ যে 13টা আঁচনি সমগ্ৰ কোকৰাঝাৰ জিলাত ইনগ্ৰেশ্যন আজি কৰা হ'ব আৰু এই যিটো আঁচনি ইনগ্ৰেট কৰা হৈছে 186 হাউচহোল্ডক ইয়াৰ পৰা পানী পোৱা যাব। তো প্ৰায় 1000 পপুলেশ্যন আমাৰ কভাৰ কৰা হৈছে আৰু এনেদৰে আগন্তুক দিনবিলাকত আমি প্ল্যান ৱেত বিভিন্ন অঞ্চলত আঁচনিবোৰ কৰি আৰু ইনগ্ৰেট কৰি থাকিম। क'क्राझारनिफ्राय गपाल प्रसाद इनसाइड एनि बड'।